जों आबादारिफोरा माबायदि मुलाम्फा जानो हायो? मुलाम्फा जागोन आबादारिया मोनसे बिश्वास दं आरो दिनै जोंनि बे सुक्लाय सेरफां ओनसोलनि महरिपारा सालफोर एडिअ आन्डारनि गोलैनाय केबाखानि गामि गोलैयो बा बे एरियानि आबादारिफ्रा दिनै बे नलेज सेन्टार जे अपेनिं जाबाय बेनिफ्राय गोबां माने सुबिदा मोननो हागोन आंहा मोनसे बिश्वास दं आरो बे हाबाफारि बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिनो हादों जोंनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि बिटिसिनि डाइरेक्टर पुनिधर ब्रह्म बिथाङा गावनो हारसिं नुजाफैनानै आबादारिजों मत बिनिमय खालामदों बिथांखौबो आङो साबायखर बावदों बे हाबाफारियाव जाफुंहोनो नुजाथिनो हानायनि थाखाय आरो जोंनि तामुलपुर माने साब डिभिजननि एसडिअ बिथाङाबो बे हाबाफारियाव नुजाथिदोंमोन आरो जोंनि एडिसि दीपांकर नाथ आरो गरेस्वर सार्कल अफिसार माने त्रिलिना टाइट बिथाङाबो जोंनि बे हाबाफारियाव नुजादोंमोन आरो जोंनि बिजेपिनि आफादगिरि भेक्टर कुमार दास आफादगिरि बिथाङाबो नुजादों आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना नुजादोंमोन आरो लोगोसे जों हांख्रायनाय मथे जोंनि ओनसोलनि आबादारिफ्रा बेयाव गोबां आबादारिफ्रा नुजाथिनानै दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंखौ हेफाजाब होदों बेनिखायनो आं जोंनि अनजालु जोंनि बे आबादारिफोरखौ आङो साबायखर बावदों हाबाफारिखौ जाफुंनायनि थाखाय दा आबादारिफोरखौ आङो खावलायदों जाहाथे आबादारिफ्रा जाहाथे माबाबो मोनसे सोंनोबा जों गोदो माने सिगाङाव बेबादि अफिस गैयिनि थाखाय जोंनि बे अफिसारखौ जोङो सिनायनो हायामोन आबादारिनि दायित्व थाग्रा अफिसारा सोर दा बे नैबे एग्रिकालचार नलेज सेन्टाराव अफिसारखौ लोगो हमनो थाखाय बेयाव मोनसे सुबिदा जासिगोन आरो बिथां जोंहा ब्रह्म पुनिधर ब्रह्म जा डाइरेक्टर बिथाङा बुंदों खोथा होदों रायजोनि गेजेराव आबादारिफोरनि जाहाथे बे अफिसाव सप्तायाव खननै माने खमैबाबो साननै जाहाथे माने एडिअ बेयाव जिरायगोन आरो बे खोथाखौ मोननानै आंबो बिराद गोजोनदों आरो बे खोथा होनायनि थाखाय आङो पुनिधर ब्रह्म बिथांखौ धन्यबाद होदों डाइरेक्टर बिथांखौ आरो जोंनि बे आबादारि जोंनि सुक्लाय सेरफांनि आबादारिफ्रा माबा मोनसे असुबिदा गावनि जिउआव आबाद मावनो थांनायाव जे आबादारिनि सोमोन्दै माबा मोनसे मिथिनो गोनां आरो सरकारनि आसनिफोर जि मोननो थाखाय माबा मोनसे मिथिनांगौब्ला नैबे एग्रिकालचार नलेज सेन्टाराव जोंनि सुक्लाय सेरफांनि आबादारिफोरखौ आं खावलायदों जाहाथे एडिअ माने खौ लोगो हमनानै जाहाथे रायलायो आरो रायलायनानै गाव मोननो थाखाय माबा मोनसे जे सुबिदा दंबा बेखौ मोननो हासिगोन बे आंनि थाखाय बिराद गोजोनथाव बाथ्रा मानो होनबा आङो मोनसे सिमां दंमोन सासे आबादारि हिसाबै आंबो 2020नि सिगाङावनो आं कमार्सियेल आबादमोन आबादारिनि दुखुखौ आं बुजिगौ आबादारिखौ सहाय खालामनो आंहा मोनसे गोसो दंमोन जे सानसे आबादारिफोरनि मोनसे अफिस बानायलांनो हायोबा आंनि दिनाव बे आंनि थाखाय बिराद सिमांमोन आरो बे सिमाङा जाफुंबाय दिनै बेनिखाय गोजोनदों 2021आव आङो गिबि माने एग्रिकालचार नलेज सेन्टारनि थाखाय आं प्रप'जेल स्टेटआव होदोंमोन 2021आव आंनि प्रप'जेला एक्सेप्ट जायाखैमोन आरो आङो गाव माने दुरबल जायाखैमोन आरो 2022आव आङो प्रप'जेल आरो पुनरबार साबमिट खालामदोंमोन आरो प्रप'जेला एक्सेप्ट जादों आरो एक्सेप्ट जानायनि उनाव दिनैहाय बे खामानिया मावनो दिनै माने अफिस मोनसे पुर्नांग मोनसे माबायाव फैबाय दा बेखौ गाव मावना होनो हानानै आबादारिफोरनि थाखाय आं सुक्लाय सेरफांनि सासे MCLA BTRनि सासे EM हिसाबै आं गोजोनदों मानो होनबा आबादारिया जौगाबानो देशआ जौगागोन आरो जोंनि ओनसोला जौगागोन माने इक'नमिक ग्रथ माने जोङो बयबो जोङो थाखा फैसा खामायनांगोन आरो थाखा फैसा जाबासो बे ओनसोला डेभेलप जागोन जों आबादारिया माबा मोनसे प्रडाक्सन जाबा सासे आबादारिया जि फैसा मोनो बे जोंनि देशनि थाखाय जोंनि थाखाय बयनिबो लाब आरो जों माबोरै जों आबादारिफोरखौ जोङो कुशल आदबखौ फोरोंनानै जाहाथे बे आबाद मावनानै जाहाथे बियो जाहाथे रांखावरि खामायनो हायो जों बेखौ बयबो सानो आरो बे साननायनि मोनसे स्टेप बियो दिनैनि बे एग्रिकालचार नलेज सेन्टारनि गेजेरजों जों सानदों बे सुक्लाय सेरफांनि आबादारिफोरखौ जों जेरै हायो जोङो माबा मोनसे जों खेथि मावनायनि सिगाङाव जोङो माबाफोर आदबफोरखौ मिथिनांगौ आदबफोरखौ जों गियानखौ होनो थाखाय मोनसे जायगानि स्थान नांगौ बे जायगायानो जाबाय एग्रिकालचार नलेज सेन्टार बेयाव जोङो कृषि माने उन्नयन बिखाया आरो लोगोसे SDO बिथांमोनाबो बेयाव जुटि थागोन आरो साइन्टिस्टफोर KVKनि साइन्टिस्टफोरखौ लानानै बेलेग बेलेग आबादखौ मावनो थांनायाव बिनि आदबखौ रोंनांगौ जायो माने सोलोंथाइजों लोब्बा दं आबादाबो दिनै बे सोलोंथाइजों लोब्बा दं माने हिसाबै जों आबादखौबो जोङो रोंनांगौ दं खोथा दं गोबां मिथिनांगौ खोथा दं होनबासो आबाद मावनायनि जिखिनि सिमां बे साक्सेस जायो जाहाथे आबादारिफोरखौ जोङो जि आबाद मावो जाहाथे बे आबाद मावनाया जाहाथे बिनि सिमाङा जाफुङो बेखौ जों माबा मोनसे सहाय खालामनो हायो नामा एग्रिकालचार डिपार्टमेन्ट थ्रुयै बे आसा खालामनानै बे एग्रिकालचार नलेज सेन्टारखौ मोनसे प्रग्राम हिसाबै स्टेटआ बेखौ बानायदों आरो बे हिसाबै जोंनि सुक्लायाव बे दिनै जाफुंबाय आरो बेखौ जोङो बयबो गावनि आंगो होननानै आबादारिफ्रा बेखौ जों जोथोन
जोथोन लानांगोन जाहाथे बे अफिसा जाहाथे जों बयनिबो आंगो आबादारिफोरनि बयबो जाहाथे बेखौ नोजोर होयो आं बेखौ सासे एमसिएल हिसाबै आं दिनै बयखौबो खावलायदों आबादारिफोरखौ मोनसे आं मिथिनायाव दहाय जा डाइरेक्टर जा फनिधर ब्रह्म बिथाङा बुंदों दा दिनै आबादारिफ्रा आबाद मावनायनि बिथिङाव दिनै किसुमान बहुद हा माने आबाद मावनानै दिनै माइ खेथि मावोमोन नाथाय बोथोरा गाज्रिनि थाखाय दिनै माइ खेथिखौ दैनि थाखाय मावनो हायाखै बिनि थाखाय सरकारा दिनै बिटिसि सरकारा जोंहा मोनसे डिपार्टमेन्ट एग्रिकालचार डिपार्टमेन्ट थ्रुयै बे आबादारिफोरखौ सहाय खालामनाय मोनसे लामा लादों होननानै दहाय डाइरेक्टरा रायजोनि गेजेराव आबादारिफोरनि सिगाङाव बुंफोरनो हादों जाहाथे बे बुंफोरनाय बाथ्राखौ गोसोआव लानानै जेरै थाङोबा बे सुबिदाखौ मोननो हायो बेखिनिखौ मावनो थाखाय आबादारिफोरखौ आङो खावलायबाय बेजों लोगोसे लास्ट मोनसे खोथा जिहेथु जोंनि आबाद दा बिटिआरनि माने जोंनि आबाद बिथिङाव थानाय दायित्व थानाय बिथांमोनासो बे बाथ्राखौ बुंनो हागोन आरो आङो दा डाइरेक्टर बिथाङा आंजोंनो दं दा बिथांमोना बे लाइननिनो बे माने डिपार्टमेन्टखौनो दायित्व लानाय बिथांमोना गासिबो बाथ्राखौ नोंथांमोननो बुंनो हागोन